आंनि मुङा उत्तम नार्जारी जानालिगाव आङो सिगाङावहाय माबा बिपिएफआवहाय फार्स्ट टाइमावहाय आं बिपिएफआव दंमोन दा बिपिएफआव आङो प्राइमारि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आं मावोमोन जानालिगाव प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आं मावोमोन दा गोबाव सम आङो प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै मावदों दा आङो बेनिफ्राय आङो दा एंगारनानै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै आङो इउपिपिएलआवहाय जगदान जाबाय दा आङो इउपिपिएलनि जानानै आङो खामानिखौ मावलांनो थाखाय आङो जगदान जानाय जाबाय बिपिएफआव थानाय समावहाय आङो गोबां बेबादिनो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै मावबोनायावहाय आङो बेबादिनो माखासे समावहाय मोजां खामानिखौ मावदों माबेबा समावहाय मावदोंब्लाबो बेबादिनो मोजां सुबिदा बादि जानो हायाखै दा बेनिखायनो आङो दा बेफोरखौ गासैखौबो नेवसिनानै आं बिपिएफखौ एंगारनानै आङो दा इउपिपिएलआव जयनिं जानानै आं इउपिपिएलनि जानानै खामानि मावनो होननानै आं आगान सुरनाय जाबाय दा 100+ सुपल हाजरा बनगांव हावरामाना আমি আজি আমি ইউপিপিএলত কিয় যোগদান কৰিম মানে এনেকুৱা হ'ল ছাৰ মানে আমি যিমান দিন সৰুৰে পৰা আজি বুঢ়া পালোঁ একো সুবিধা পোৱা নাই এইটোৰ কাৰণে আমি ৰাস্তা ঘাট ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাক অহা যোৱা কৰিব নোৱাৰে আমি ভাওৰামানাৰ পৰা 25 मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।